Btrinfostudio channel नोंथांमोनखौ आं फिन बरायना लाफिनदों बेखौनो आंनिफ्राय नोंथांमोननि गेजेराव मोनसे रादाब फोरमायथिनानै आं फैबाय दा बे जाहैबाय मा नोंथांमोना नुदों जे अल आसाम ट्राइबेल संघआ दिनै मोनसे हाबाफारि एबा सांग्रांथि हाबाफारि लागासिनो दङ बिथांमोना साइकेल सालायनानै गामि गामि साइकेल सालायनानै मोनसे सांग्रांथि होदों जे जोंनि ट्राइबेल सुबुंफोरखौ एबा जोंनि जनजाति सुबुंफोरखौ जे जोंनि जनजाति सुबुंफोरा मा बिथिङाव सांग्रांथि जानांगौ बे आयदानि सायाव बिथांमोना एवारनेस प्रग्राम लादों दा बे एवारनेस प्रग्रामा एबा बे सांग्रांथि जेनेखि हाबाफारि लानायाव मा लादों बेखौ आं दिनै नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायथिनानै होनो होननानै ओंखारबाय बेवहाय दङ नै फार्स्ट नाम्बाराव दङ बिथांमोना मा होनना बुंदों अन डिमान्ड अफ मा होनना दङ evictions of illegal dwellers from the tribal belt and blocks जायफोरनाखि ट्राइबेल बेल ब्लकआवहाय हाबसोनानै दङ माने इलिगेलि हाबनानै दं बिथांमोनखौहाय थाबैनो इभिक्सन खालामनांगौ होननानै जोंनि अल आसाम ट्राइबेल संघआ बेनि सायाव साइकेल रेलि एवारनेस प्रग्राम लादों आरो गासै अल आसामावनो बे हाबाफारिया दिनै दा सोलिगासिनो दङ नोंथांमोना नुबाय थादोंमोन जे मा डिसेम्बर दाननि 15 डिसेम्बरनिफ्राय 21 डिसेम्बरनि गेजेराव बे हाबाफारिखौ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव लाजोबनांगौ होननानै अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारी आरो आदित्य खाख्लारि बिथांमोना बेखौ फोसावनानै होदोंमोन आरो बेबायदिनो दा मोनफ्रोमबो जिल्लायावहाय बे हाबाफारिया जागासिनो दं होननानै आं बुंबाय थादों आरो बिनि गेजेराव मोनसे दङ जोंहा मा इमिडिएट इमप्लिमेन्टेशन्स अफ द फरेस्ट रुलार्स एक्ट 2006 जे फरेस्ट रुलार एक्ट 2026 नि बायदियैबा माने माखासे फरेस्ट ओनसोलाव थानाय जेनेखि ट्राइबेल माहारिफोरखौहाय बिसोरनो हानि फाटा होनाय हा जेनेखि नामजारि खालामनानै होनाय बे हाबाफारिखौ गोख्रैनो मावफुंनांगौ होननानै बिथांमोना डिमान्ड खालामदों आरो बे हाबाफारिया दिनै जों नुदों बिटिआर गभर्नमेन्टआबो मावफुंगासिनो दङ आरो दासिमबो गोबां माखासे गामिफ्राव दङ होननानै बुंदों मावफुंजायाखै दा बेखौ थाबैनो मावफुंजोबनो थाखाय बे हाबाफारिखौ बिथांमोना अल आसाम ट्राइबेल संघनिफ्राय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बे एवारनेस प्रग्रामखौ लानाय जादों आरो बेवहाय लाबोदों बिसोर मा बिथांमोना होदों स्पेशल एरेन्जमेन्ट्स अफ द लेन्ड सिकिउरिटि फर ट्राइबेल पिपल माने जनजाति सुबुंफोरनि थाखाय मोनसे मा होनना बुंदों हा हुनि जेनेखि सिकिउरिटि रैखाथि बेखौ खालामनानै होनांगौ होननानै सरकारनिसिम डिमान्ड खालामदों जे ट्राइबेल माहारिनि गेजेरावहाय हा हुखौ रैखाथि होनो थाखाय बे हाबाफारिखौहाय लानांगौ होननानै बिथांमोना बे डिमान्डखौ लानाय जादों आरो बावहाय मोनब्रैयाव बुंदों जे इमिडिएट फुलफिलमेन्ट्स अफ एसटी प्लेन्स एन्ड हिल्स बेकलग्स पोस्ट lying in the various department of Gov of Assam आरो बिथांमोना होनबावदों बे 4 नाम्बार डिमान्डआव होदों जे मा जायफोरनाखि गोबां पस्टआवनो जे ट्राइबेल हिल एन्ड प्लेन्स एरियायावहाय पस्टफ्रा बेकेन्ट जानानै दंमोन ट्राइबेलफोरनि थाखाय नाथाय बेखौ दिनैसिमबो सरकारा फुलफिल खालामनानै होआखै रिक्रुटमेन्ट खालामनानै होआखै दा बेनिखायनो बैफोर पस्टफोरखौ थाबैनो फुलफिल खालामनानै होनो थाखाय बिथांमोना बे डिमान्डखौ खालामदों आरो लोगोसेनो बिथांमोना सांग्रांथि होदों जे मा जोंनि बर'नि अनगायै गुबुन गुबुन जेनेखि आसामाव थानाय गासैबो ट्राइबेल माहारिफोरनि गेजेरावहाय हा हुनि सायाव माबोरै रैखाथि खालामनांगौ हा हुनि सायाव जों बेसेबां गुरुत्व होनांगौ बिनि बे आयदानि सायाव बिथांमोना साइकेल रेलि खालामनानै मोनसे गामि आरो बैबायदि गामियावहाय मेल मिटिं खालामनायनि गेजेरजों सांग्रांथि होदों होननानै दिनै जों मिथिनो मोन्दों स' आं बे रादाबखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिनानै होबाय आरो मिजिंथिदों बिदिनो जोंनि जेनेखि ट्राइबेल एबा जोंनि जनजाति सुबुंफ्रा गासै आसामाव थानाय जनजातिफ्रा हा हुनि सायाव मोजां सांग्रांथि थागोन आरो जायफ्रा दिनैसिमबो खुनु मोनसे हा हु बानायनानै लायाखै एबा सोरनाबा हाया फाट्टा जायाखै फाट्टा जादोंबाबो गावनि नामाव दिनैसिमबो खालामनानै लायाखै जेन' बैफोर खामानिखौ थाबैनो मावफुंनानै लायो आं बेखौ नोंथांमोननो आंनि बे चेनेलनि गेजेरजों एबा Btrinfostudio इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो आङो फोरमायथि हरबावबाय स' बेखिनियानो लोगोफोर गोजोन्थों